बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखि बायदियै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा नैथि खेब 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाया मैयानिफ्राय जागायबाय। गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सिम्बोरगाव गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंगा नैथि खेब 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनायखौ जागायजेनो। जिल्लानि सिङाव थानाय गासै 24 दख'राफोरखौ लानानै बे जोलुर गेलेनाय हाबाफारिखौ 7 आगस्तनिफ्राय जागायनानै फैगौ 21 आगस्तसिमनि गेजेराव मोनथाम महकुमानि सिङाव थानाय फारियै सिम्बोरगाव गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव, कसुगाव पाब्लिक गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथार आरो मंगलाजरा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजागोन। जोलुर गेलेनायखौनो गिबियाव क'क्राझार औवाबारि दख'रा बर' फरायसा आफादा आरो बनरगाव दख'रा बर' फरायसा आफादनि गेजेराव गेलेनानै बेखेवनाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाना बेखेवना होयो क'क्राझार सोरखारारि फरायसालिमानि लोगो बिबुंगोरा डक्टर बेलाव खारजि बिथांजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि कनिन्द्र बसुमतारी आरो ओनसोलनि सानसुमै सानदो हनो गोरों जों लोगोसे ओनसोलनिनो फोरोंगिरि बिथांमोनहा जोबोद गोजोनथाव हाबाफारि आरो बाख्नायथाव हाबाफारि जों साफ्रोमबो जोङो बाख्नायनांगोन बेबायदि हाबाफारिखौ। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय नैथि आन्डार 13 फुटबल कम्पिटिशन बे हाबाफारिखौ दिनै बिथांमोना जुरिदों बे सिम्बोरगाव गोजौसिन फरायसालिनि बे गेलेग्रा फोथाराव। दा बे हाबाफारियाव आंबो बाहागो लाफानो मोननानै जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों। बे हाबाफारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे लानाय थांखि। थांनाय बोसोरनिफ्राय जोङो बे हाबाफारिखौ जोङो जागायदों आरो देग्लाय बिनिनो क'क्राझार जिल्लाया नैथि बोसोर गेलेनाय जेखिनि हाबाफारि बेखौ बानजायदों। बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि खना गफा जोंनि गामिफोरनि गेलेगिरिफोरा गावनि रोंनाय, गावनि स्किल, गावनि टेलेन्ट दङ, बै गेलेगिरिफोरनो जोङो मोनसे प्लेटफर्म बा मोनसे जायगा होनाय आरो बे जायगा होनायनि गेजेरजों बै गेलेगिरिफोरखौ जोङो मोनसे थुलुंगानाय होनायजों लोगोसे मोनसे सांग्रांथि होनाय बा मोनसे बिथांमोनखौ जोथोन लानायनि मोनसे हाबाफारि हिसाबै बे हाबाफारिफोरखौ जोङो दिनै लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मेम'रियेल ट्रफि गोबां बेबायदि हाबाफारि जोङो आगुनिफ्राय जोङो लाबोबाय थादों। बिनि अनगायै जोङो दिनै फाउन्डेसन लेभेलनिफ्रायनो जोंनि गेलेगिरिफोरखौ एसे जोथोन लानायनि गेजेरजों बोरै बिथांमोनखौ स्किल सासे प्लेयार खालामनो हायो, राफोद प्लेयार खालामनो हायो, बे बाथ्राखौ नोजोर होनानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ जोङो लादों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो बे हाबाफारिखौ लानो थाखाय जोङो देग्लाय थांखि लाबाय, जोङो लालांबाय थासिगोन। दा बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गेलेगिरिफ्रा जेन राफोद सासे गेलेगिरि जानो हायो, जिउ राहा दानो हायो, बे गेलेनायनि गेजेरजों गावनि देहाखौ थिग थाक जेन लाखिनो हायो, समाजाव मोनसे सम्पद हिसाबै जोंनि गेलेगिरिफोरखौ जोङो मोनफुंनो हायो, बेखिनि बाथ्राखौनो जोङो दिनै बे गेलेनायनि गेजेरजों आसा खालामदों। बेनि थाखाय साफ्रोमबो बिमा बिफा बा बेनि थाखाय साफ्रोमबो जोंनि रायजो राजा, जोंनि समाजफोरा मदद होलायलायोब्ला फैबाय थानाय समाव जथेस्थ' जोङो मोजां गेलेगिरि मोननो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। मानो होनबा बर'फोरनि जिखिनि देहानि दाथाय बा जिखिनि फुटबल गेलेनायनि जिखिनि मोनसे आइडिया बा टेलेन्ट बियो फ्राय दंखायो, खालि बेखौ एक्सप्लर खालामनांगौ। बेनि थाखाय मोनसे प्लेटफर्म नांगौ, बेनि थाखाय मोनसे जोंनो मदद नांगौ आरो बे मददखिनिफोरखौ होनो थाखाय सरकारफोरा थोजासे जुदि फैबाय थानाय समाव जोंनि गेलेगिरिफोरनि थाखाय सुजुग सुबिदा आरो राहाखौ लानो हायोबा निस्सय फैबाय थानाय समाव गेलेनायजों मोनसे जोङो जोंनि हारिखौ दानो हागोन होननाय जोंहा मोनसे आसा दङ। मानो होनबा ओरैबायदि देशफोर दङ जे देशफोराव खुनु रिसोर्सेस गैया, बेवहाय खुनु बिजनेसआबो गोग्लैसोनाय, खुनु रांखान्थि जौगानाय नङा, साइन्स एन्ड टेक्न'लजि जौगानाय नङा। बै गोरिब गोग्लैसोनाय हादरफोराबो दिनै गावनि गेलेनायजोंनो बै हादरफोरखौ दिनै दाफुंनाय बा मुंदांखा खालामनो हानाय बेबायदि मोनसे एग्जाम्पलफोर दङ। आरो दिनै स्पर्ट्सआ मोनसे इन्डास्ट्रियाव महर मोनबाय। दा बिनि स्कप्सआ बिराद गुवारसै। दा बेखायनो बे स्कप्सफोरखौ जोङो एडभान्टेज लानांगोन जोंनि लाइमोनफोराबो। आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय। बेबायदि जेंनाया सोलिबाय थानायनि थाखायनो जोङो बेफोरबायदि जेंनाखौ बोस्रांनांगौनि थाखाय गामि समाजनि खाथियाव थांनानै, बिमा बिफानि खाथियाव थांनानै बा जोंनि फरायसाफोरनि खाथियाव थांनानै बा बायदि गौथुमनि खाथियाव थांनानै बेफोर जेंनानिफ्राय जोंनि लाइमोनफोरखौ रैखा खालामनांगौनि मोनसे सांग्रांथियारि मेल बेफोरखौ जोङो लाबोबाय थादों जेसे हायो। आरो बेवहाय जोंनि बिमा बिफाफ्रा गावनि
गथ'खौ गोरों गोरा जिहेथु मोनजानो लुबैदों गावनि गथ'खौ सासे मोजां सुबुं जाफुंसार सुबुं जिहेथु मोनजानो लुबैदों सासे गथ'आ जाफुंसार जुदि जानांगौ जुदि जायोब्ला फरायफुनाय टाइमाव मावनांगौ खामानिखौ मावोब्ला जानाङै बेसादखौ जुदि जायोब्ला गथ'आ नोरजिया जागोन गथ'आ जाफुंनो हायै जागोन बिनि थाखाय जथेस्थ' जोङो जोथोन लानांगोन नंगौ खम बेसे बेबायदि जायगा लायै जायगा बेबायदि सोलिनानै दङ दा बेफोरखौ जोङो बोरै जोङो गैया खालामनो बिनि थाखाय हाबा मावनांगौआ बयनिबो बिबान आरो बिनि थाखाय बयनिबो बिबान दंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव मोनसे बिबान दं होननानै साननानै लानानै जोङो जेसे हायो खामानि मावबाय थादों आं गुबुनफोरखौबो जेसे हायो बे बिथिङै खामानि मावनो थाखाय आङो माने खावलायहरो थारिख 4टा बाजियाव नर्थ ब्लक माने नर्थ इस्टनिनो माने हम डिपार्टमेन्टनि जइन्ट सेक्रेटारि पियुष गोयल मानगोनां बिथां आरो एडभाइजार एके मिश्र बिथांजों लोगोसे सिगनेटरि अर्गेनाइजेसन एबसुनि दैदेनगिरि फारियै दिपेन बर' लोगो आफादगिरि माने खोरोमदाव औवारि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारि आरो NDFBनि दैदेनगिरि फारियै जायख्लं बसुमतारि सिला बसुमतारि आरो आथिखालनि बिटिआरनि EM रन्जित बसुमतारि लोगोसे RD NDFBनि दैदेनगिरि मानगोनां अनजालु बसुमतारि लोगोसे दानसोरां बसुमतारि लोगोसे रिमोनलां माने मानगोनां बिथांमोनहा गासै गाबोन सावरायनायाव नुजाथिनो थाखाय बिथांमोना दिल्लीसिम रौना होदों बे सावरायनाया बेनो जे जोंनि बिटिआराव थानाय माखासे दफाफोर बे दफाखौ एसे गोख्रै मावफुंनांगौनि थाखाय बियो मोनसे सावरायनायनि गेजेरजों बोरै जोंनि थाखानाय माखासे दफाफोर बेखौ मावफुंनायनि गेजेरजों जोङो जोंनि बिटिआरनि जिखिनि मोनसे जौगानाय बेखौ जोङो थाबै मोनफुंनो हायो बे थांखिजों एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाथ्राखौ लानानै सावरायनो थाखाय बे आलोचनाया जागोन गोजोन्थों होननानै साना बिथांमोना माबायदि स्ट्रेटेजि माबायदि पलिसि आरो मा थांखि लानानै दिनैनि मुहुर्तआव मा सानदों जों जेबो मिथिया जों बिथांमोननि जिखिनि आन्दलन बा बिथांमोननि मा हाबाफारि बेनि सायाव आं जेबो बुंनो सानाखै जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि देग्लाय नैथि खेब 3 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि बेखेवजेननाय हाबाफारि हिसाबै जोङो नैबे सिम्बोरगाव गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेखौ दिनैनिफ्राय जागायबाय आरो परबतजरा साब डिभिजननि थाखाय जोङो मंगलाजरा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 11 अक्ट'निफ्राय जागोन आरो गसाइगाव साब डिभिजननि थाखाय 10 अक्ट'खालि कसुगाव गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बियो खुंगोन गासै बेवहाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाव मोन 21 दख'रा आफादफोरा बेयाव बाहागो लागोन दा जोंनि खेलाया दिनैनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम जागोन 21 आगस्तआव जोङो फाइनाल गेलेनाय बेखौ नैबे सिम्बोरगाव गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनो थि खालामदों बेनि सिगां जोङो हिन्जावसाफोरनि मोनसे दिन्थिफुंनाय गेलेनाय जोलुर गेलेनाय बेखौ 18 आगस्त खालारखालि सिम्बोरगाव गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेवहायनो खुंफुंनो थि खालामदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बे मावथांखिनि सिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा गासै दख'रा जिल्ला आफादफोरखौ बिथोन होदों बे खेलाखौ सामलायनो बे खेलानि गेजेरजों उन्दै उन्दै गथ'फोरखौ गोजौ फारसे मोजां गेलेगिरि खालामहोनाय गेलेनायजों लोगोसे फरायनाय गासैबो बिथिङाव जोङो ओनसोलनि गासैबो साननो हनो गोरों दिथागिरि गारजेन बिथांमोना बेवहाय जोंखौ मदद होनो जों खावलायो दा जेखियानो जाया मानो दिनैनि बे फ्राय जागायनानै जोङो 21 आगस्तसिमाव जोबहोगोन आरो बेनि गेजेरजों बड'फानि सान्थौ आरो सानस्रि बेखौ जाफुंहोनायाव जोङो जाफुंहैगोन होननानै साननानै लानो हायो बेखायनो बयबो जोंखौ मदद होनांगोन आरो बे खेलाखौ नायफैनो थाखाय आङो ओनसोलनि बयखौबो खावलायदों जाहाथे फैनानै गथ'फोरखौ थुलुंगाखां होफैयो बेखिनि जोबथा बादायलायनाया बे सिम्बोरगाव गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथारावनो जागोन बेवहाय गासै मोन 21 दख'रा आफादनिफ्राय बाहागो लागोन गासिबो साब डिभिजनखौ लाजोबनानै गासै 21 दख'रा आफादफोरनि गेलेगिरिफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी रड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन
13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।